नाजानाय थायोब्ला जाफुंसार जानो हायो। मोसौ जार्सि फिसिनानै गावखौ सुंथानो हादों सासे बासन्ति बर' मुंनि आइजोआ। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फेरगाव ओनसोलनि 2 नं टटलरपारा गामिनि बासन्ति बर' मुंनि सासे बर' आइजो बिथाङा मोसौ जार्सि फिसिनानै नखरखौ सामलायबोनो हादों। आइजो माहारियाबो नाजानाय थायोब्ला गासै खामानिखौनो मावनो हायो। बे बाथ्राया रोखा जायो बिथांनि नाजानायखौ नायोब्ला। बिथाङा गिबियाव मासे जार्सि मोसौ फिसिनो लाजेनदोंमोन। बे मासे जार्सि मोसौनिफ्रायनो गोबां बारायबोबाय। दायो बिथाङा मोसौ गाइखेर फाननानै गावजों लोगोसे नखरनि नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ सुफुंनो हादों। फिसिनांगौ सोरबा जुदि बेकार थायोब्ला, सोरबा जुदि जेनेबा केपिटेल जुदि दोङोबा, एसे केपिटेलबाबो मासेबाबो बायनानै खालामनांगौ। दङ बेबायदि मानसि बहुत खालामनाय खालामनांगौ। मा प्रफिट जायो होननानै दिनैनिफ्राय बाजियाव बुंनाय जिउ लामायाव बहुत हेल्प जायो आरो नखर खुंनायाव, गावनि जेनेबा जिउ लामा खुंनायाव बहुत हेल्प जायो। माबेसे दङ दा गथ'फोर फरायनाय मानाय माबेसे दङ? आंनियाव दा 10ता दङ। 10ता दङ। जिहेतु सानसेयाव खेबनै खेबनै जायो होनना बुंबाय, बेहाय बेसेबां लिटार फैयो सानसेयाव मासेयाव? 10ताया माने 10तायावबो होजोबा, जेनेबा खायसे गाभिन दङ, खायसे आरो फिसा गारहां थायो। बिदि जेनेबा फिसा गोरलै गोनाङाथ' 20 लिटारखौ होखाथारो आरो सानसेयाव होखाथारो। अब्ला बै जिहेतु गाइखेर मोनो, बे गाइखेरखौ बबेयाव फाननाय जायो बा बबेयाव लांनानै हैनाय जायो? बै टंलायाव पतनजलियाव जे मांगराबा होननाय बे स्टराव हैनाय जायो। बेयाव होयो। पार लिटार बेसेबां मोनो नोंसोर? पार लिटार जों जेनेबा 50 होयो जोंनो, 50 राङै होयो। अब्ला बै जितु मोसौ फिनायनि जि गाइखेर फाननाय, बे गाइखेर फाननायजों बाजैया नखरखौ सोलिनो हादों होननानै दिनैनिफ्राय बुंनाय? हादों। बहुत मोजाङै सोलिलांनो हादों आरो जेनेबा दा जेबो प्रब्लेम गैयालासे सोलिलांनो हादों। जेनेबा बारा जेनेबा प्रेसार मोना आरो जेनेबा सोलिनो हायो आरो। बे मोसौ फिनायाव बाजैया हारसिं खस्थ' खालामो ना नखरनि सोरबाफोर बाजैखौ हेल्प दङ आरो आंनि बे फिसायाबो हेल्प होयो आरो सासे हेल्पार दङ। नखरनि जेनेबा गासैबो हेल्प होयो आरो। जादाबा साहिबाल दङ, फ्रिजन दङ आरो बर्नशंकर दङ। बे मोनथामानो जाद दङ आरो जार्सि गैया। जेनेबा मासेयानो होयो आरो मासे जेनेबा बोसोरसे जास्लाबैयावनो मासे जायो आरोना। बोसोरसे जास्लाबैयाव मासे जायो। Central Institute of Technology Kokrajhar admission going on for the season 2021 and 2022. Programs offered of Diploma, B.Tech, B.Des, M.Tech and PhD. Facilities provided: best library in the Northeast, bus facility, hostel, 24/7 internet, Wi-Fi and many more. 24/7 power and backup, digital classroom and best laboratories. More details, contact us on 7086187124. Our email is citadmission@cit.ac.in. Our website is admission.cit.ac.in. CIT alumnus are working in one of the best companies like Amazon, Baidu, Cognizant, Wipro, Infosys, Indian Oil, Erection, NSC, etc.